खुलुमबाय गिबियावनो नोंथांखौ आंनि चेनेल बड' इडु बरायग्रोबाय फाइनाली आसामनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रिया फैमारबाय बे भिडिअनि गेजेरजों बेनिनो फुल डिटेल्सखौ होजोबगोन भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय बेहाय गासै 2649 टा भेकेन्सिस दङ 2649 टा गासैखौबो लाफायोब्ला माने गुबुन गुबुन बाहागोआव राननो होदों जेरै फरेस्टारनि राननो होदों बा फरेस्ट गार्डनि राननो होदों ड्राइभारनि राननो होदों कनस्टेबलनि राननो होदों सो बेफोरबायदि गासै दाजाबजोबोब्ला 2649 टा भेकेन्सिस दङ मेट्रिक पासनिफ्राय लानानै ग्रेजुएशनसिम जायफोरा दं बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन जेबो मार्क्सनि खोथा गैया जेरै सोरबा थार्ड डिभिजनावनो जा बा सेकेन्ड डिभिजनावनो जा बेफोर गासैबो एप्लाइ खालामनो हाखागोन आरो लोगोसे बैसोखौबो एसे बारा खालामनानै होदों बिथांमोना 18 निफ्राय 45 इयार्ससिम होदों माने लिरनाया 40 इयार्ससिम लिरदों नाथाय जोंनि एसटिफोरा 5 इयार्स एक्सट्रा मोनबावो नालाय स' बे हिसाबै 18 निफ्राय 45 इयार्ससिम बिथांमोना होदों माने बेनि गेजेरनिफ्राय बेखौ एप्लाइ खालामनो हागोन स' आं दायो नोंथांमोननो स्क्रिनाव अफिसियेल नटिफिकेशनखौ दिन्थिनानै नोंथांमोना मोजाङै नायना लायोब्लानो जाबाय आरो गोसोब्ला बिथांमोननि जिथु अफिसियेल वेबसाइट slprbassam.in स' बेहायबो थांनानै नोंथांमोना डाउनलड खालामना नायनो हागोन स' बेयाव आं फुल डिटेल्स होजोबनोसै दायो स' बेयो अफिसियेल नटिफिकेशन बेहाय अलरेडि लिरनानै होखादों फरेस्टार ग्रेड 1 नि थाखाय 264 टा मासि दङ बेबायदिनो फरेस्ट गार्डनि थाखाय 1226 टा एएफपिएफ कनस्टेबलनि थाखाय 981 टा भेकेन्सिस दङ ड्राइभार कनस्टेबलनि थाखाय 36 टा आरो बेबायदिनो अनलि ड्राइभारनिल' पस्टनि थाखाय 142 टा भेकेन्सिस दङ होनना बुंदों बेफोर गासैबो फरेस्ट डिपार्टमेन्टनि आन्दारावनो जागोन लिरनानै होखादों हाग्रा बिफाननि सिङाव जागोन अनलाइनसो जागोन एप्लाइआ अनलाइन एप्लाइआ 23 जानुवारिनिफ्राय स्टार्ट जागोन आरो बेयो 6 फेब्रुवारियाव जोबगोन 23 जानुवारिनिफ्राय 6 फेब्रुवारिनि गेजेराव एप्लाइ खालामनांगोन अनलाइन एप्लाइ खालामनायनि लिंकआ slprbassam.in बेहायनो नोंथांमोना बे अफिसियेल नटिफिकेशनखौबो गोसोब्ला डाउनलड खालामना नायनो हागोन अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव जेबो रोखोमनि एप्लिकेशन फिस होनो नाङा स' दायो मा बिफाननियाव मा रोखोमनि इडुकेशन क्वालिफिकेशन नांगौ बेनि फुल डिटेल्सखौ होजोबनि आं अलरेडि बुंनानै होखादों फरेस्टार ग्रेड 1 आव गासै 262 टा भेकेन्सिस दङ आरो बेखौ हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय राननानै होदों हौवासाफोरनि थाखाय 185 टा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय 79 टा माने बे हिसाबै नायोब्ला हौवासा हिन्जावसा गासैबो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय डिग्री पास जानांगोन बीए बीएससी बीकॉम जायखिजाया माने ग्रेजुएशन कमप्लीट खालामनायफ्रा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन होनना बुंदों बिथांमोना नेक्स्टआव फैबाय फरेस्ट गार्ड बेवहाय गासै 1222 एबा 1226 टा भेकेन्सिस दङ बेनिनो हौवासाफोरनि थाखाय होदों 859 टा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय 367 टा बेखौ एप्लाइ खालामनोब्ला हायार सेकेन्डारि पास नांगोन होनना बुंदों हायार सेकेन्डारि पासजों लोगोसे जेबो गुबुन गैयाब्लाबो जागोन जेबो प्रब्लेम गैया अनलि सिम्पल हायार सेकेन्डारि पासब्लाबो बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन बेनि उनाव नाम्बार सिआव दङ एएफपिएफ कनस्टेबल बेनि थाखाय गासै 981 टा पस्ट दङ होनना बुंदों बिथांमोना हौवासाफोरनि थाखाय राननानै होदों 883 टा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय 98 टा बेखौ एप्लाइ खालामनोब्ला अनलि मेट्रिक पास जायोब्लानो जागोन होनना बुंदों बिथांमोना एसएसएलसी और इक्विवेलेंट एग्जामिनेशन पास फ्रम ए रिकगनाइज्ड बोर्ड अनलि मेट्रिक सिम्पल मेट्रिक थार्ड डिभिजनब्लाबो बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन बिनि उनाव ड्राइभार कनस्टेबल दङ बेनि थाखाय गासै 36 टा पस्ट होदों बिथांमोना बेनिनो 33 आ हौवासाफोरनि थाखाय आरो मोनथामखौ हिन्जावसाफोरनि थाखाय होदों गासै 36 टा बेखौ एप्लाइ खालामनोब्ला मेट्रिक पासआव जानांगोन मिनिमाम क्वालिफिकेशना आरो लोगोसे LMV नङाब्ला MMV नङाब्ला HMV नि ड्राइभिं लाइसेन्स थानो नांगोन होनना बुंदों जायफोरनाव ड्राइभिं लाइसेन्स दं बिथांमोनासो एप्लाइ खालामनो हागोन बेबायदिनो अनलि ड्राइभारनि थाखाय गासै 142 टा भेकेन्सिस दङ हौवासाफोरनि थाखाय 99 टा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय 43 टा बेबो एखेयानो मेट्रिक पासजों लोगोसे LMV नङाब्ला MMV नङाब्ला HMV नि जिथु लाइसेन्स ड्राइभिं लाइसेन्स बेयो थानो नांथारगोन बेनि उनाव बैसोआ फैबाय आं अलरेडि बुंखादोंमोन 45 इयार्ससिम हागोन होननानै 45 इयार्ससिम फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्ड आरो लोगोसे ड्राइभार बे मोनथाम पस्टनिया बे 45 इयार्सनि आन्दारनिफ्राय हागोन माने 18 बोसोर बैसोनिफ्राय 45 बोसोर बैसोनि गेजेरनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन पस्टफोरा नाय फरेस्टार ग्रेड 1 फरेस्ट गार्ड आरो ड्राइभार बेबायदिनो एएफपिएफ कनस्टेबल आरो ड्राइभार कनस्टेबलनि थाखाय बैसोआ 18 निफ्राय 25 बोसोर बैसोनि गेजेराव जानो नांगोन होनना बुंदों नाथाय जोंनि एसटिफोरा जिहेतु 5 बोसोर एक्सट्रा मोनो बे हिसाबै नायोब्ला 18 निफ्राय 30 इयार्सनि गेजेरनिफ्रा एएफपिएफ कनस्टेबल आरो ड्राइभार कनस्टेबलखौ एप्लाइ खालामनो हागोन बेनि उनाव फैबाय फिजिकेल स्टेन्डार्ड
जितु हाइट जोंनि एसटी फोरनिया 153 सेन्टिमिटार जायोब्लानो जाबाय फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डनि थाखाय हौवासाफोरा आरो हिनजावसाफोरा 145 सेन्टिमिटार जायोब्लानो जाबाय बेबायदिनो सेस दङ बिखा दङ हौवासाफोरनि थाखायल' हौवासाफोरनिया 79 सेन्टिमिटार जायोब्लानो बे जागोन आरो लोगोसे एक्सपान्ड खालामनो हानांगोन 5 सेन्टिमिटार फुलायनो हानांगोन गिदिर खालामना दिन्थिनो हानांगोन बेबायदिनो AFPF कन्स्टेबल ड्राइभार कन्स्टेबल आरो लोगोसे ड्राइभारनि पस्टनि थाखाय जोंनि एसटी प्लेनफोरनि हौवासाफोरनि जौथाया 160.02 सेन्टिमिटार जायोब्लानो जागोन आरो हिनजावसाफोरनि थाखाय हाइटआ 152.40 सेन्टिमिटार जायोब्लानो जागोन बेबायदिनो सेस्टा जोंनि एसटी फोरनिया नर्मेल सेस्टा 80 सेन्टिमिटार जानांगोन आरो लोगोसे 5 सेन्टिमिटारखौ फुलायना दिन्थिनो हानो नांगोन मेडिकल स्टेन्डार्डआव नोंथांमोना मिथिखायो माने गासैबो जितु आसाम पुलिसनि ABUB नि जाबायदि प्रसेसमोन ना बेबायदि एखेयानो जाखागोन बिथांमोना बुंनाय बायदिब्ला खारनाय बारनायफोराबो एखेयानो हौवासाफोरना 3200 मिटार खारनांगोन बेबायदिनो हिनजावसाफोरना 1600 मिटार खारनांगोन बेनिबो फुल डिटेल्सखौ होजोबखागोन नोंथांमोना नायलांबाय थायोब्लानो जाबाय सेलेक्शन प्रसिडिउरखौ बिथांमोना होदों नोंथांमोनानि जितु डिटेल्स होनाय बा अनलाइन एप्लाइ खालामनाय बेयो जुदि गासिबो कारेक्ट जाजोबोब्ला फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट होनो नांगोन बेनि उनाव फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट जागोन फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट माने नोंथांनि हाइट सेस बेफोरखौ सुगोन बेनि उनाव जितु फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट बेयो खारनाय बारनाया जागोन खारनाय बारनाय दंखायो खारनाय बारनायाव गासै 40 मार्क्स दङ खारनायाव 20 मार्क्स आरो बारनायाव 20 मार्क्स खारनाया हौवासाफोरनि थाखाय 3200 मिटार्स जागोन बेखौ कमप्लिट खालामनांगोन 14 मिनिट्सनि गेजेराव आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो जेसेबां फास्ट खारगोन नोंथाङा बे हिसाबै मार्क्सफोरखौ मोनगोन 14 मिनिट्सनि गेजेराव 14 मिनिट्सआव जुदि कमप्लिट खालामबा 10 मार्क्स मोनगोन आरो 13 12 10 मिनिटआव कमप्लिट खालामोब्लाथ' 20 मार्क्स मोनखागोन बे हिसाबै जेसेबां हायो फास्ट खारनो नाजानांगोन बेबायदिनो लं जाम्पआ दङ लं जाम्पनि थाखाय खनथाम चान्स होगोन 335 सेन्टिमिटार बारनो नांगोन होनना बुंदों लं जाम्पखौ मिनिमामसो बेयो अनलि 10 मार्क्स मोननो थाखाय 335 सेन्टिमिटार बारनांगोन बेबायदिनो जेसेबां बारा बारगोन नोंथाङा बे हिसाबै जितु मार्क्स बेखौबो बारा मोनखागोन गासिबो CCTVनि आन्दाराव माने CCTVनि गेजेरजों बिथांमोना नायखागोन होनना बुंदों दा बेहाय अलरेडि नोंथांमोना नायनो हागोन नै मार्क्स 500 सेन्टिमिटार जुदि हौवासाफोरा बारनो हायोब्ला 20 मार्क्स मोनगोन होननानै बेबायदिनो हिनजावसाफोरनियाबो एखे हिनजावसाफोरनिया 1600 मिटार खारनो नांगोन बेनि थाखाय 8 मिनिट सम होदों 8 मिनिट सम होदोंब्लाबो 8 मिनिटआव जुदि कमप्लिट खालामोब्ला नोंथाङा अनलि 10 मार्क्स मोनगोन नाथाय जेसेबांनो फास्ट खारनो हागोन नोंथाङा एसेबांनो जितु मार्क्स बेखौबो बारा मोनगोन लं जाम्पआ 244 सेन्टिमिटार होदों खनथाम चान्स होगोन नाथाय बेयो खमसिनसो बेनिनो जेसेबां बारा बारगोन बे हिसाबै नोंथाङा मार्क्सखौ बारा मोनगोन टाइम हिनजावसाफोरनि थाखाय 5 मिनिट 30 सेकेन्ड्स बेनि गेजेराव जुदि कमप्लिट खालामोब्ला 20 मार्क्स मोनगोन होनना बुंदों बेबायदिनो टाइमा जेसेबांनो बारा जागोन मार्क्सखौबो एसे खम मोनलांबाय थागोन बारनायाबो बेबायदिनो एखे जुदि 389 बा नोंथाङा जुदि 13 फुट जुदि बारोब्ला 20 मार्क्स मोनगोन आरो जुदि बेनि खम जुदि बारलांब्ला बेबायदिनो जितु मार्क्स बेखौबो खम मोनलांबाय थागोन आरो जितु ड्राइभारफोरनिया ड्राइभिं टेस्ट जागोन ड्राइभिं टेस्टआव मेक्सिमाम 10 मार्क्स जागोन होनना बुंदों बांसिना 10 मार्क आरो बेनि थाखाय बे जितु 10 मार्क्स बे 10 मार्क्सनि गेजेराव मिनिमाम खमथारानो 5 मार्क्सखौ मोनथारनांगोन 5 मार्क्स मोनोब्लासो नोंथाङा बेवहाय पास जागोन आरो पास जायाबा केन्सेलखा बेबायदि होदों बिथांमोना फिजिकल टेस्टआ जाखांनायनि उनाव रिटेन टेस्ट जागोन रिटेन टेस्टआव फरेस्टार ग्रेड 1 पोस्टनि थाखाय गासै 100टा कुइसन जागोन आरो मार्कआबो 100 मार्क्सनि जागोन माने मोनफ्रोमबो कुइसननि जितु मार्क बेयो 1 के जागोन आरो जितु नोंथाङा जुदि एन्सारखौ कारेक्टलि होनो हायोब्ला 1 मार्कै मोनगोन आरो जुदि एन्सारा रं जायोब्ला हाफ मार्क दानगोन होनना बुंदों माने नेगेटिभ मार्क दङ बेवहाय बेयो अनलि फरेस्टार ग्रेड 1 पोस्टनि थाखायल'सो नेगेटिभ मार्क थानाया नाथाय गुबुन जितु फरेस्ट गार्ड AFPF कन्स्टेबल ड्राइभार कन्स्टेबल आरो ड्राइभारनि पस्टआव जेबो रोखोमनि नेगेटिभ मार्क थाया स' क्लियार खालामना होदों फरेस्टार ग्रेड 1आव 100टा कुइसन थागोन 100 मार्क्सनि आरो मोनफ्रोमबो जितु रं एन्सारनियाव नेगेटिभ मार्क थागोन होनना बुंदों बेबायदिनो फरेस्ट गार्ड AFPF कन्स्टेबल ड्राइभार कन्स्टेबल आरो ड्राइभारनियावबो 100टा कुइसनानो थागोन नाथाय मार्क्सखौ 50 मार्क्सनि जागोन होनना बुंदों रिटेन टेस्टआ आरो बेवहाय जेबो रोखोमनि नेगेटिभ मार्क थानाय नङा होनना बिथांमोना क्लियार खालामनानै होखादों बेनि उनाव दङ वाकिं टेस्टआ फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डनि थाखायल'सो बेयो मोननैनि थाखायल'सो दे वाकिं टेस्टआ
वाकिं टेस्टआव हौवासाफोरनि थाखाय 26 किलोमिटार माने थाबायनो नांगोन 26 किलोमिटार थाबायनो नांगोन 4 घन्टा सम होगोन हौवासाफोरनि थाखाय आरो हिन्जावसाफोरनिया 16 किलोमिटार थाबायनो नांगन हिन्जावसाफोरनि थाखायबो 4 आवर्स होदों टाइमखौ बिथांमोना आरो जायफोरना एनसीसी दङ एनसीसीआव एनसीसी सार्टिफिकेट दङब्ला 5 मार्क्स एक्सट्रा मोनगोन एनसीसी बी सार्टिफिकेट दङब्ला 3 मार्क्स एक्सट्रा मोनगोन आरो एनसीसी ए सार्टिफिकेट दङब्ला 2 मार्क्स मोनगोन बिनि उनाव दङ अरेल बा भाइभा दङ भाइभाया 5 मार्क्सनि जागोन होनना बिथांमोना बुंदों बिनि उनाव बिथांमोना मार्क्सफोरखौबो राननानै होदों फाइनाल मेरिट लिस्टखौ मा हिसाबै दिहुनगोन होनना बुङोब्ला फरेस्टार ग्रेड 1 नि थाखाय गासै फिजिकल जितु एफिशिएन्सि टेस्ट बेयो 40 मार्क्सनि जाबाय रिटन टेस्टआ 100 मार्क्सनि जाबाय एनसीसीआव 5 मार्क्स दङ आरो अरेलाव 5 मार्क्स दङ बे हिसाबै गासै 150 मार्क्सजों माने फाइनाल मेरिट लिस्टखौ दिहुनगोन नोंथांमोना जेसेबां बारा मोनगोन बे हिसाबै फाइनाल मेरिट लिस्टआव थानायनि चान्सआ बारा दङ बेनि उनाव फैबाय फरेस्ट गार्ड आरो एएफपीएफनि थाखाय बेहाय फिजिकल एफिशिएन्सि टेस्टआ 40 मार्क्सनि जागोन रिटन टेस्टआ 50 मार्क्सनि जागोन एनसीसीआ 5 मार्क्सनि जागोन आरो अरेल बा भाइभाया 5 मार्क्सनि जागोन स' टटेल 100 मार्क्सनिफ्रायनो नोंथांमोनखौ सायख'गोन जेसेबां बारा मोनगोन बे हिसाबै सायख'जानायनि चान्सआ बारा थागोन बेबायदिनो ड्राइभार कनस्टेबल आरो ड्राइभार पोस्टनि थाखाय फिजिकेलाव 40 मार्क्स ड्राइभिं टेस्टआव 10 मार्क्स रिटन टेस्टआव 50 मार्क्स एनसीसीआव 5 मार्क्स आरो अरेलाव 5 मार्क्स बे हिसाबै 110 मार्क्सनिफ्राय नोंथांखौ सायख'गोन माने नोंथाङा बेसेबां मोनगोन बे हिसाबैनो सेलेक्ट खालामगोन ना बिथांमोना बुंदों स' एसे गोसो होब्लानो जाबाय पस्टआबो दंसाबोनो 2614 एन्टा मेट्रिकनियावबो गोबां दङ 1226 टा भेकेन्सिस दङ स' बे हिसाबै एसे चान्स दङ जायफोरा एप्लाइ खालामनो गोसो अनलाइन एप्लाइआ गाबोननिफ्राय जागोन माने बेखौ आं 22 जानुवारियाव बे भिडिअखौ बानायदों स' 23 जानुवारिनिफ्राय अनलाइना स्टार्ट जागोन आरो बेयो 6 फेब्रुवारिसिम थागोन होनना बिथांमोना अलरेडि बुंनानै खादों अनलाइन जितु लिंक SLPRB Assam.in बेवहाय थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामना होयोब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं